खालामना होनोसै आं दिंखिया खानायनि इलायनि बादै दिंखिया खानायनि खालामखाबाय दं आया एसे खोना हरलाहाय सल' होलायनानै हगारसिगोन रा इलाय मिथिखायो आंसो दे नों खालाम थिगजा जागोन दिंखिया खाग्रा रा सानसु ओरैनो दिंखिया जा बुरजा मोनखाबाय बेना नै उन्दुखानोसै नोंथांमोना नैबे आब'नि भिडिअखौ इन्टारेस्टेड लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय बाय बाय हिन्दुफ्रा बाय बाय टाटा